बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनायाव साखन्द्रानि मुङाव सासे सुबुंखौ बुनानै बुथारदों। जनायनि लाइमेकुरि राखद कके गामियाव सोमजिदों बे जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे बिमाया 4 दान जानाय गथ'खौ गाइखेर जाहोबाय थानाय समावनो सिनाय मोनै सासे सुबुङा बिमानि आखाइनिफ्राय गथ'खौ सिख'नानै लानानै खारो। बेबादि समावनो बिमाया हुस्रिखावनायाव गथ'खौ गारनानै गालाङो सिखावा। उनाव गामिनि रायजो राजाफोरा हुस्रिखावनायखौ खोनानानै खारबोयो आरो सिखावखौ हमनानै बुग्लिनायाव सिखावनि जिउ गोमायो। बे जाथायखौ खौरां मोननानै जनाय पुलिसा जाथायसालियाव सौहैनानै गोथै सह'खौ बोखाङो। जम्मु काश्मीरनिफ्राय सासे बैसोगोरा बर' सुबुंखौ क'क्राझार पुलिसा बोखांना लाबोदों। क'क्राझार पुलिसा थांनाय 28 आगस्टआव जम्मु काश्मीर पुलिसनि हेफाजाबाव रैखा खालामो जयदेब ब्रह्म मुंनि सासे बैसोगोरा सुबुंखौ। जम्मु काश्मीरनि पान्चनि मेन्दारायाव आन्दायनानै दंमोन। 60 बोसोर बैसोनि जयदेब ब्रह्मआ थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो आन्दायनानै दंमोन। जयदेब ब्रह्मआ गावनि मुंखौ बुंनो हानायनि अनगायै गुबै थंखौ फोरमायनो हायाखै। बे सुबुङा गावनि जायगाखौ चिरां जिल्लानि बेंटल, बासुगाव, थालिगाव, बङाइगाव बायदि बायदि बुंनायाव गुबै थं नागिरनायाव जेंना सोमजिहोदों। दायो बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव दं। सोरबाफोर सिनायोब्ला सुलाद लाफैनो खावलायदों। क'क्राझार पुलिस थानानि असि बिथाङा। फेसबुक बाहायग्रा बिथांमोना सांग्रां जा। थांनाय साननैसोनिफ्रायनो गोबां सुबुंनिफ्राय फेसबुकआव गुबुननि मुं प्रफाइलखौ लानानै रां बिनाय जाथाया सोराङाव फैदों। बेबादिनो बाक्सा जिल्लानि एबसुनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारिनि मुं आरो प्रफाइलखौ लानानै नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिदों आरो बिनि नंखाय फेसबुक एकाउन्टजों रां बिहरो। बासिराम रामसियारिया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बुङो दि सोरबा सिनाय मोनै सुबुङासो बेबायदि हाबाखौ मावदों आरो बयखौबो सांग्रां जानो खावलायदों। BTRआव UPPL-BJP आरो GSP जथाय सरकारनि गेजेराव गोरोबलायनाय गैया नामा? BTRआव UPPL-BJP आरो GSP जथाय सरकारनि गेजेराव सिङाव मा सोलिगासिनो दं? जथाय सरकार सालायनायाव गावजों गावनि गेजेरावनो गोजोननाय गैया नामा? UPPL-BJP आरो GSP जथाय सरकार खुंनायखौ गोजोननाय मोनाखै चिरां जिल्ला काजलगाव मण्डल कमिटि BJPआ। काजलगाव मण्डल कमिटि BJPआ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै UPPL-BJP GSP जथाय सरकार खुंनायखौ गोजोननाय गैयै फोरमायो आरो UPPL दोलोआ जथाय सरकारनि नेमखान्थि बादियै सोलियैनि अजद दैखाङो आरो UPPLआ गोबां जाख्ल'नायनि खामानि मावदों होनना गोख्रों रावजों सोंखारियो। BJPआ बाहागोदारि हिसाबै मोननांगौ मोनथायखौ मोनाखै बुंनायजों लोगोसे चिरां काजलगाव VCDCनि मासिगिरि TCLCनि बिबानफोरखौ दाफामफिननानै होनांगौ होननानैबो दाबि दिखाङो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलाव सिखावनि उदखारा बांदों। थांनाय 30 आगस्ट खालारनि हरनि 2 रिंगासो समाव डिमाकुसि दारगासुबा गामिनि राजिब दैमारिनि AA01EY 7217 नंनि रयेल एनफिल्ड हिमालयान मटर साइकेल गारिखौ दुथां सिखावफोरा न'निफ्राय खावनानै लाना थाङो। बे जाथायनि सायाव गारिनि बिगोमाया डिमाकुसि पुलिस थानायाव एजाहार होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर नुसनबायोब्ला 8798052779 नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों गारिनि बिगोमा राजिब दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।